guys. Hello. आङो दानिया फैलायबाय दरंगाजुलिनि साहा बागान साइड बेरायनो फैदों। बिथाङाबो बड'लेण्ड रादाबनि सासे रिपर्टार। बेजों लोगोसे आं बेरायनो फैफादों। दा दरंगाजुलिनि साहा बागानखौ आं नोंथांमोननो खोन्थानो लादों। साहा बागान नामा जाहैबाय मेनका टी स्टल। मामोन? मेनका साहा बागान। मेनका टी गार्डेन। बेसां बिगा दङ? अनुमानाव? मथा मथि 1000सो बिगानिबो बारा दं। से बिगानिबो बारा साहा बागान दङ। नुदोंना नुदों? नै more than 1500 बिघायानो मोनलायबाय नै। So guys, दायो आं सफैलायबाय दारांगाजुलिनि ब्रिजआव। बे दैमा नामा मा नामलै? हा? काला नदि ब्रिजआव। दैमा नामा मा? काला नदियानो ना? दैमा नामाबो काला नदि। आरो बै गाहायाव नुहुरनाय न'फोरा जाहैबाय कम्पानि। बेयाव वाटार साप्लाइ दं, इटा कम्पानि दं आरो माखासे बायदिसिना 8थासो कम्पानि बानायबाय दं। So guys, बै थुङा खुबाय थानाया जोंहा जाबाय इटा कम्पानि। बेवहाय मेडिकेल कम्पानिबो दङ। बे जाबाय दारांगाजुलिनि। बेवहाय फोजोबनाय जाबाय गाइस दिनै भ्लग्सखौ गोजोन्थों।